खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय सार दावराव देख्रेबनि माखासे स्टेटमेन्टखौ नुनानै थांनाय सप्तासेनि गेजेरावहाय बावहाय जों मोनसे ओरैबायदि मोनसे नखरखौ बा मोनसेल' नखर नङा मोनसे जायगाखौ होखारनाय दुलिगाव टिपकाय दुलिगाव बे ओनसोलाव गार' सम्प्रदायनि ना गार' ससाइटिनि मोनसे सिफायना होनायखौ जों नुनो मोनदोंमोन किन्तु बियो एक्चुअली रायजो राजायानो बिखौ कमप्लेन होनानै बा फरेस्ट डिपार्टमेन्टनो कमप्लेन होनानै बा सिफायना होनायफोरखौ जों खोनानो मोनदों तो जिखियानो जादोला आं बाथ्राखौ एसे जागायनायनि सिगां बा आं बुंग्रोनायनि सिगां सार दावराव देख्रेबनि माखासे बाथ्राखौ आं बुंलांगोन बिनि उनावहाय जों गुबुन कान्ट्रियाव ना ट्राइबेल हारिया बा जों बांलादेशनि कारण जों बांलादेशआवहाय गोबां बोसोर 10-11 बोसोर थाना फैनाय हिसाबै बांलादेशनि माखासे ट्राइबेल ना जोंनि ककबरक होन बा गार'आनो होन बा नैबे कचफोर ना बिथांमोननि सायाव मुस्लिम सम्प्रदाया बा गुबुन हारिया ना माबायदि नासयो जोंनि ट्राइबेलफोरखौ आं बिनि बारैसो एसेब्लाबो जा बा दा जा आंनि बे जाखिनि मोनबोनानै नलेज मोनबोनाय बे जायगायावहाय आं बेखौसो एसे नोंथांमोननो फोरमायनो सानदों तो बिदिब्ला जों नैबे सार दावराव देख्रेबनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों एसे खोनासंनानै लाग्रोनि 22 तारिख मेयाव बे टिपकायनि सिलभान जाय होननाय जायगायाव जे हाग्रानिफ्राय जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ इभिकसन खालामदोंमोन दा जों बेयाव निउसफ्राव नुदोंमोन जे सासे गार' आइजोआ माने न' सावजानाय आरो गावनि आबाद मावनायनि जायनाखि आगजुफोर आइजें आइलाफोर बेखौ बुफायनाय मानाय नुदोंमोन जों निउसआव दा बे निउसआ खिन्थु गार'नि नङा बुंदों गार' आइजोआ बुंदों खिन्थु इभिकसना जादों सासे बांगाल मुस्लिम मानसिनि जाने आबाद मावनाय बे ट्राइबेल एरिया बर' एरियायाव जे सासे मुस्लिम मानसिया हा लानानै आबाद मावफैदों बेखौसो इभिकसन खालामदों दा आसलथे बे बांगाला जे बेयाव हा लाफैदों बे जायगायाव आबाद मावफैदों बिनि मेइन खार'नानो जाबाय बे बांगाला एक्सुवेलि दिनाजपुरनि बेंगलनि दा बियो बे जायगानि सासे गार' आइजोखौ हाबा खालामदों आरो गार' आइजोखौ हाबा खालामनानै बियो बे जायगायाव गावनि नामावनो बे हाखौ लाफैदों नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ सार दावराव देख्रेबनि खुगानिफ्रायनो बै बांगाला बबे जायगानि आरो बावहाय मा खालामफैदोंमोन नङा होमबा बिनि सायावसो एसे बुंनो लुबैदों जोंनि ट्राइबेल हारिनि आइजोफोरखौ गुबुन हारिफोरा माबायदि हाबा खालामनानै माबायदिहाय दिनैहाय बे जायगायाव दुलिगाव बायदियावहाय बिसिबांबा हाग्रानि ग्रोम ग्रोममोन आं 98 नि बाथ्राखौ बुंगोन 98, 99, 2000 ना 2000 सिम बे दुलिगाव ओनसोला हाग्राया ग्रोम ग्रोममोन जिखियानो जादोला बावहाय गोबां सुबुं जोंनि सुबुं माहारिया एसेब्लाबो बारा जानायलाय हाग्रायाबो एसेब्लाबो खमायनो हमलांदों तो बाथ्राया जाहैबाय मा दिनैहाय बै दिनाजपुरनि सासे मुस्लिम सम्प्रदाया बै गार' ट्राइबेलखौ आइजोखौ हाबा खालामाब्ला माबायदिहाय बे जायगायावहाय आबाद मावफैनो मोनगौमोन नङा होमबा खोथाया बे आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा जों बांलादेशआव आं 11 बोसोर थाना फैदों तो दिनैहाय नैबे जि जाथाय जानाय ना बे बांलादेशनि गियान बे आखु मुस्लिम सम्प्रदायनि आखु बिफोरो जोंनि ट्राइबेल गुस्थि ट्राइबेल हारिनि आइजोफोरखौ माबायदि खालामो बांलादेशआव मैमनसिं डिस्ट्रिक्ट हालुवागाद ओनसोलनि ना बे हालुवागाद होननानै बुङोबा एसेब्लाबो नाम खरामोन आरोखि बावहाय एनडिबिफोराबो थायोमोन दे बै समावहाय जेसेबां बर्डार एरिया बर्डार ओनसोलावहाय ट्राइबेलफोरखौ लोगो मोनजोबगोन नों ओरैहाय माबायावनो थां चिटागां हिल ट्रेक्सआवनो थां खागराछरि होन बा ओरैहाय माबायावनो होन बावहाय सोरखौ लोगो मोनगोन जोंनि ककबरक ना जायखौ बुङो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा महान लिडारफोरा महान जोंनिया सार बिश्वजित दैमारियाबो सानसे समाव बुंदोंमोन बांलादेशआव जोंनि बर' दङमोन होननानै नाथाय आं बेखौबो बुंगोन बै समावहाय बांलादेशआव ओरैबायदि खालामदों जोंनि ट्राइबेल हारिनि गार'आनो जा
बा मणिपुरियानो जा बा खासियानो जा बा ओरैहाय कचफोरानो जा ना बे गोबां ट्राइब दङ मायमनसिं डिस्ट्रिक्ट ओरै जेनायगाति ना बेफोर एरियाजों बर्डार एलेका गोग्लैयो बेफोरो बे ओनसोलावहाय मुस्लिमफोरा मा खालामो सासे ट्राइबेल आइजोआ मोजां जुदि शिक्षितब्ला बेखौ मालाबाबो जोंनि ट्राइबेल हारि गार' सुबुङा बेखौ मोना आरो बेखौ हाबाबो लानो मोना माब्रै बै बिए जुदि फरायदोंब्लानो बेखौ बांगालनि मानसिफ्रासो हाबा खालामनायखौ जों नुनो मोनो खारन हाबा खालामनाय लगे लगे बेखौ बिनि हा हु गार'फोरनियाथ' हिनजावफोरनि सम्पति नालाय बै सासे गुबुन हारिखौ हाबा खालामनानै नन ट्राइबेलखौ हाबा खालामनानै दिनैहाय बियो गासैबो बै बे गुबुन हारिनि सम्प्रदायनि टाइटेलखौ लिरलांनो हमदों थिग नैबे जिहेतु जोंनि टिपकाइ ओनसोलाव जाय ओनसोलाव दिनैहाय न'खौ होख्रांदों न'खौ सिफायनानै होदों बै डिस्ट्रिक्टनि वेस्ट बेंगलनि सासे मुस्लिम सम्प्रदाया गार' आइजोखौ हाबा खालामनानै बे ओनसोलाव जुदि हाबा संसार जायोब्ला बेसेबां दुखुनांथावना बेफोरबायदि जायगायावहाय जों बर'निनो मैखोम जायगा आबाद मावनानै जाग्रा बा हाग्रा ओनसोलनिफ्राय मैगं थाइगं खानानै जाग्रा जायगा बेफोराव दिनै बेयाव जुदि मुस्लिम सम्प्रदाया जुदि सोरबा गार' आइजोखौ हाबा लाफैगोन ना बेखौ सोर गार' सम्प्रदाया दिनै सहायनानै थानो हागोन सोर ट्राइबेला दिनैहाय ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रा बेफोरबायदिखौ सहायनानै थानो हागोन दिनै बे जायगाया जों बर'निनो थागिबि जायगा बेयाव जुदि मुस्लिमा दिनै आगान होदों जाय न'खौ सिफायनानै होदों बावहाय थेंक्स बावनायनि अनगायै जोंहा जेबो गैया नाथाय बेखौ न' सिफायनानै होदों मोजांबो जादों दिनै सासे मुस्लिमा दिनैहाय फैदों दिनै सासे मुस्लिमा दिनैहाय गार' आइजोखौ हाबा लानानै बाव बे ओनसोलावहाय गावनि बाय बाहागिखौ लाना फैनानै आरो गुबुन हारिखौ गावनि बिदा फंबायनि फिसाखौ लाबोनानै आरो गार' सासे आइजोखौ हाबा खालामहोनानै होबावोब्ला बे जायगाया मुस्लिमनिनो जायगा जागोन लासै लासैनो दिनै जि गाराय जाजेननाय बा जाय बांगाला दिनैहाय बेयावहाय न' लाजेनदोंमोन बा लुजेनदोंमोन आबाद मावजेनदोंमोन बेखौ दिनैहाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट बा रायजो राजानि अननायावहाय दिनै बेखौ सिफायनानै हैदों थेंक्स बावनायनि अनगायै जेबो गैया जायथ' दिनै दावराव देख्रेब सारजों लोगोसे गोबां दिनै गार' सम्प्रदायनि आरो गुबुन गुबुन राभा सम्प्रदायनि बिथांमोना दिनैहाय मैयाहाय सावरायलांबाय दिनै बावहाय जोबोद मोजां जादों जों बेफोरबायदिखौ थेंक्स बावनांगोन बा बेफोरबायदिखौ धन्यबाद होनांगोन बिथांमोना दावराव देख्रेब सारमोना जेखियानो बुंलाया जों बेखौ बुंनो थाङा बा बिथांमोना बै समाव मा जादों मा जायाखै जों बेखौ बुंनो थाङा नाथाय दिनै बेयाव मोनसे मिटिं जानानै थांदों बा जथुमा जानानै थांदों जोबोद मोजाङै जादों जिहेतु जि जायगायाव जों टिपकाइ ओनसोल बायदियावहाय देरबोदोंखौनो होननांगोन टिपकाइ ओनसोलावहाय मंलाजरा होन काजिगाव होन बासबारि होन लालमाथि होन टिपकाइ ओनसोलावनो होन टिपकाइ ओनसोलाव जों गाग्लोबनानै फैनाय जों गोबांनो आरो जोंनि श्रेणिनि मानसिफ्रा जोंखौ सिनायो बा गोबां जाथायबो जाबोदों बे समावहाय जों आफादाव थानाय समावहाय नाथाय दिनैनि दिनावहाय सासे मुस्लिमा गार' आइजोखौ हाबा लानानै बेफोरबायदि जे दिनैहाय संसार जादों हा हु लालायनानै मोजांनो आबाद मावना जागोन बेखौ सहायनो हाया बा जोंनि ट्राइबेल हारिया बेफोरखौ सहायनो हाया दा थिग जों बेफोर बांलादेशनि आखु वेस्ट बेंगलनिफ्राय बांलादेशआ बर्डारा बारनोलाय मा बेसेथो गोजान बेनिफ्राय फैगोन दिनै ट्राइबेलफोरखौ हाबा लागोन सोरबा बर' आइजोखौ हाबा लागोन बर'नि माने बर' आइजोखौ हाबा लागोन उनावहाय ओरैहाय हा हु लागोन टाइटेलखौ दान्दिसेनि थाखाय आं मुस्लिमनिफ्राय आलिनिफ्राय आङो बर' बा ब्रह्म नार्जारि दैमारि बेफोरबायदि लिरफ्लागोन बिनि फिसा फिसौखौ मालाबाबो बियो दैमारि बा नार्जारि बेफोरबायदि लिरहोआ बे मुस्लिमफ्रा नन ट्राइबेलफ्रा जोंनि ट्राइबेल हारिखौ ओरैबायदि गाहायाव खोख्लैनो नागिरबाय थादों थ' जिखिनि जादोंला आं दिनैहाय आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावनो लुबैदों दिनै मयमनसिं बायदियावहाय जोंनि गार' ट्राइबेलफोरा बा कचफोरा बिथांमोनाबो दिनैहाय लासै लासैनो गावनि ट्रेडिशनेल गावनि गाननाय जोमनाय गावनि राव बेफोरो एसेब्लाबो सोलायनो हमदों जों बै समावनो एसेब्लाबो मोनदांबोखादों जे गार' भाषा ओरैहाय मेघालयनि गार' भाषा ओरैनि गार' भाषा एसेब्लाबो चेन्ज जायो जों मोनथिगौ
जों मिथिगौ नाथाय बिथांमोननि एभरिथिं सोलायजोबनो हमगासिनो दङ बांलादेशनि गार'फ्रा जुदि दिनैनि दिनाव जुदि मोजां गावसोरनि कालचारफोरखौ ना ट्रेडिशनेल दखना सखना बेफोरखौ दखमान्दा बेफोरखौ जुदि मोजां हमथाना लाखियाबा भबिष्यताव बांलादेशआव गार'फ्रा जिर' जाहैनो थांनो हागौ आरो थिग बेफोरबायदिनो जोंनि महान लिडारफ्रा बुङो आं बांलादेशआव 11 बोसोर थानानै फैदों हिसाबै आं माखासेखौ एसेब्लाबो नलेजखौ मोनबोदों बा नुबोदों जायगाखौ जोंनि महान लिडारफोरा बुंबोयो जे बांलादेशआव जों बर'फोर दङ बबे ओनसोलाव बर' दं बबे ओनसोलाव नों आंफोरबायदि रायलायग्रा बर' दं नाथाय गैया बेफोरबायदि रावबो गैया बांलादेश सारा बांलादेशखौ गिदिंजोबनानै नाय महान लिडारफ्रा गिदिंजोबनानै नाय बांलादेशखौनो गिदिंजोब थेवबो नों आं बायदि रायलायनाय बर' लेंगुवेज रायलायग्रा लोगो मोननाय नङा खागड़ाछुरि ओनसोलावहाय हिल ट्रेक्सआव चिटागां हिल ट्रेक्सआवहाय खागड़ाछुरि होननाय मोनसे डिस्ट्रिक्ट दं बे खागड़ाछुरियावहाय जुदि हाबहैयोब्ला जोंनि जायफोर गोबां मानसियानो खागड़ाछुरि एरियायाव हाबहैबाय बावहाय मोननै ट्राइबखौ जों लोगो मोनहैगोन मोननै मोनथामसो ट्राइबखौ लोगो मोनहैगोन मोननैल' नङा बावहाय चाकमा लोगो मोनगोन ओमफ्राय ओरै ककबरक जायखौ बुङो त्रिपुरिफोर ना बिसोरो मालाबाबो देब बर्मा रियां बे ट्राइबखौ लोगो मोननाय नङा देब बर्माखौबो लोगो मोननाय नङा अनलि त्रिपुरिफोरखौ लोगो मोनगोन ओमफ्राय चाकमा बेनिफ्राय गुबुन ट्राइब लोगोफोर मोनगोन आरोखि जायखिजाया जोंनि गन्थं नाब्ले नुब्ले हंला हंथा बेफोरबायदिनो जे ट्राइबेल जागोन बेबो नङा चाकमाफोरा ट्राइबेलाव गोग्लैया होननानै जोंबो खोनानो मोनदों बेफोरबायदि थ' ओरैहाय त्रिपुरियावबो त्रिपुरिफोराबो बे गियानानो जाजोबनानै दं दिनै खागड़ाछुरि बायदियावहाय जेसेबां ककबरक ना आइजो मोजां लेखा फरायनाय मोजां माने डक्टरेट फरायनाय बा PhD बा गुबुन बेफोरबायदि फरायनाय ना बेफोरबायदि फरायनाय आइजोफोरखौ सोर लादों दास ना बाङालिफ्रा लादों ओमफ्राय धोरोमखौ चेन्ज खालामदों बिनि उनावहाय बे त्रिपुरि आइजोनि फिसाज्लाफ्रा मालाबाबो त्रिपुरि मालाबाबो लिरा बिसोरो बै बे बाङालिनि दास बेफोरबायदिनिखौ लिरो आरो मुस्लिमबा आलि बेफोरबायदि बुरखा गानगोन बेफोरबायदिसो जों फ्रायखौनो लोगो मोनबोदों 11 बोसोराव जों आं बै जिनिसखौ नुबोदों आरो जाय त्रिपुरिनि न'खरावनो थानाय बे न'खरनि फिसाजोनो फिसाज्लानो बा बेफोरो मालाबाबो गावनि भाषा ना गावनि ककबरक गावनि त्रिपुरि लेंगुवेज बेखौ मालाबाबो रायलाया बिसोरो बेफोरबायदि थिग बेफोरबायदि गियाना जोंनि BTRआव जोंनि BTCआवबो सफैगासिनो दङ आरो हाबगासिनोबो दङ बे जाथाया जोंनियाव जागासिनोबो दं ओंखायनो आं खावलायगोन जोंनि बर'नि महान लिडारफोर नोंथांमोनाबो बेफोरबायदिनि फारसे नोजोर होनाया मोजां बा बर'नि जोंनि जेसेबां इन्टेलेक्सुवेलानो होन बा बर'नि दैदेनगिरियानो होन बिथांमोना बेफोरबायदि बिथिङावबो एसे नोजोर होयोब्ला जोंफोरलाय आरो बे मा नङा होमबा थ' गोबां बाथ्रा बुंबाय आं बारा गोलाव खालामनो सानाखै जुदि बावहाय माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर'नि दैदेनगिरि आरो बर' रायजो राजा बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय थ' लोगोफोर आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानबाय जय बर' हारि।